बिटिसिनि जाय थागिबिफोरा हा मोननो हायि न' मोननो हायि आरो अरुणोदय मोननो हायिफोरा सेकेन्ड क्लासनि सुबुं खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरखौ नैथि सुबुंजों रुजुदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय बिथांमोननि आखायाव बे समाव बिथांमोना एबा बिटिआर हालामनि थागिबि रायजो राजाफोरा बे समाव जाय बिथांमोना अरुणोदय मोननो हायाखै जाय बिथांमोना बे समाव हानि पाट्टा मोननो हायाखै न' मोननो हायिफोरा गासिबो बे समाव नैथि थाखोनि सुबुं होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे जों बुंनाय बाथ्रा नङा बिथाङानो रोखा रोखा बाथ्राखौ बुंथिदों बे समाव बिटिआरनि जाय बिथांमोना बे समाव हानि फोरमान बिलाइ एबा हा पाट्टा मोननो हायि अरुणोदय मोननो हायि आरो न' मोननो हायिफोरा गासैबो बिटिआरनि सुबुंफोरानो नैथि थाखोनि सुबुं एबा सेकेन्ड क्लासनि सुबुं होननानै बाथ्रा बुंदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथांनि बाइट जोंनाव मोनफैदों बिथांनि बाइटखौ गिबियावनो खोनासंग्रोना ला যোনে অৰুণোদয় নাই পোৱা সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে ঘৰ পোৱা নাই সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে মাটি পোৱা নাই দ্বিতীয় শ্ৰেণী আৰু যোনে পাইছে সি প্ৰথম শ্ৰেণী গতিকে बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरोबाव नैबे समाव बिटिआर ओनसोलनि थागिबिखौ थाखो रानदों सेथि थाखो नैथि थाखोनि सुबुं होननानै बिथाङा बुंथिबावनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर हालामनि थागिबि रायजो राजाफोरा एबा बिटिआरनि गोबां रोजा रोजा लाख सुबुंफोर बे सुबुंफोर जाय बिथांमोना बे समाव अरुणोदय मोननो हायाखै बे समाव बिथांमोना न' मोननो हायाखै लेन्ड पाट्टा मोननो हायाखै दा बिथांमोनानो जादों नैथि थाखोनि सुबुं होननानै बाथ्रा बुंदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिजेपि राजखान्थि हान्जा फैनाय लोगो लोगोनो बे समाव बिटिआर हालामाव थाखो राननायनि जे मोनसे राजखान्थि बे राजखान्थिया बे समाव सोलिनायखौ नुनो मोनदों बे समाव बिटिआर हालामाव बा बिटिआर हालामनि थागिबि रायजो राजाफोरखौ थाखो राननायनि जे दोहौ एबा राजखान्थि बे राजखान्थिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों बिटिसिआव बे समाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाखो राननायखौ नुनो मोनदों नाथाय सिगांनि सानफोराव नैथि थाखो सेथि थाखो दा बेफोरबायदि जे सुबुंखौ बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरखौ थाखो राननायखौ नुनो मोनाखैमोन नाथाय बे समाव गिबि मन्त्रि एबा बिजेपि राजखान्थि हान्जाया बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानाय लोगो लोगोनो बे समाव बिटिआर हालामनि सुबुंफोरखौ थाखो राननानै होनायखौ नुनो मोनदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों बिथाङा गावनि खुगाजोंनो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर हालामनि जाय सुबुंफोरा अरुणोदय मोननो हायाखै जाय सुबुंफोरा बे समाव न' मोननो हायाखै हा मोननो हायाखै बेफोर गासैबो बिटिआर हालामनि थागिबिफोरानो नैथि थाखोनि सुबुं एबा सेकेन्ड क्लासनि सुबुं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो जाय बिथांमोना अरुणोदय मोननो हादों न' मोननो हादों आरो बेनि अनगायैबो बे समाव लेन्ड पाट्टा एबा हा मोननो हादों बिथांमोनानो सेथि थाखोनि एबा फार्स्ट क्लास सुबुं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थारैनो बेफोरबायदि बिटिआर हालामनि बिटिसि हालामनि थागिबि रायजो राजाफोरखौ थाखो राननाया जे सुबुं माहारिनि गेजेराव एबा बिटिआर हालामनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं थासारियाव सोमजिहोगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि आरो बेफोरबायदि थाखो राननायनि सायाव बिटिआर हालामनि रायजो राजाफोरा फैबाय थानाय समाव माबायदि फिननाय होगोन बेखौ समावसो मोनथिगोन नाथाय बे समाव माब्लाबा बिटिआर हालामनि सुबुंफोरखौ थाखो राननाय माब्लाबा बे समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि जाखिनि हानि मोनथाय एबा प्रटेक्शननि बाथ्रा दं बेखौ लानानै बाथ्रा बुंनाय बे बिजेपि राजखान्थि हान्जानि फोसावदिं हाबाफारियाव बेफोरबायदि जे स्ल'गान एबा बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै फैबाय थानाय समाव बिटिआर हालामनि थागिबि रायजो राजाफोरा माबायदि बाथ्रा बुङो बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन আমাৰ ভাৰত অসম বিটিআৰ কতোৱে কোনো দ্বিতীয় শ্ৰেণী থাকিব নালাগে সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হ'ব লাগে যদি সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হয় বিটিআৰ অসমৰ ভিতৰতে আটাইতকৈ বিকশিত অঞ্চল হ'ব তাক মই বিশ্বাস কৰোঁ দ্বিতীয় শ্ৰেণী আছে যোনে অৰুণোদয় নাই পোৱা সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে ঘৰ পোৱা নাই সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে মাটি পোৱা নাই দ্বিতীয় শ্ৰেণী আৰু যোনে পাইছে সি প্ৰথম শ্ৰেণী গতিকে সকলো সমাজতে প্ৰথম শ্ৰেণী দ্বিতীয় শ্ৰেণী আছে আমাৰ
ভাৰত অসম বিটিয়া ক'তোৱে কোনো দ্বিতীয় শ্ৰেণী থাকিব নালাগে সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হ'ব লাগে যদি সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হয় বিটিয়াৰ অসমৰ ভিতৰতে আটাইতকৈ বিকশিত অঞ্চল হ'ব তাক মই বিশ্বাস কৰোঁ দ্বিতীয় শ্ৰেণী আছে যোনে অৰুণোদয় নাই পোৱা সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে ঘৰ পোৱা নাই সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে মাটি পোৱা নাই দ্বিতীয় শ্ৰেণী আৰু যোনে পাইছে সি প্ৰথম শ্ৰেণী গতিকে সকলো সমাজতে প্ৰথম শ্ৰেণী দ্বিতীয় শ্ৰেণী আছে আমাৰ ভাৰত অসম বিটিয়া ক'তোৱে কোনো দ্বিতীয় শ্ৰেণী থাকিব নালাগে সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হ'ব লাগে যদি সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হয় বিটিয়াৰ অসমৰ ভিতৰতে আটাইতকৈ বিকশিত অঞ্চল হ'ব তাক মই বিশ্বাস কৰোঁ দ্বিতীয় শ্ৰেণী আছে যোনে অৰুণোদয় নাই পোৱা সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে ঘৰ পোৱা নাই সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে মাটি পোৱা নাই দ্বিতীয় শ্ৰেণী আৰু যোনে পাইছে সি প্ৰথম শ্ৰেণী গতিকে সকলো সমাজতে প্ৰথম শ্ৰেণী দ্বিতীয় শ্ৰেণী আছে আমাৰ ভাৰত অসম বিটিয়া ক'তোৱে কোনো দ্বিতীয় শ্ৰেণী থাকিব নালাগে সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হ'ব লাগে যদি সকলোৱে প্ৰথম শ্ৰেণী হয় বিটিয়াৰ অসমৰ ভিতৰতে আটাইতকৈ বিকশিত অঞ্চল হ'ব তাক মই বিশ্বাস কৰোঁ দ্বিতীয় শ্ৰেণী আছে যোনে অৰুণোদয় নাই পোৱা সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে ঘৰ পোৱা নাই সি দ্বিতীয় শ্ৰেণী যোনে মাটি পোৱা নাই দ্বিতীয় শ্ৰেণী আৰু যোনে পাইছে সি প্ৰথম শ্ৰেণী গতিকে সকলো সমাজতে প্ৰথম শ্ৰেণী দ্বিতীয় শ্ৰেণী আছে